मैया थांनाय हरावहाय 11:30 जाबायमोन। 11:30 पुलिसफ्रा फैनानै फोजाफैदों आंखौहाय। फोजाफैनानै आंलाय मा जाखो होननानै सिखांनानै नायला पुलिसफोरसो दंफैजोबो। ओमफ्राय दानिया जौ फेना फैजोबनायनिसो होलां होथां गोजा आं थाङा। मा खारनाव फैदों नोंसोरलाय? आइसि लिंहरदों सार आइसि होननानै बुंबाय। आइसि लिंहरदोंला गाबोन फुङाव थांगोन आं होनना बुंबाय आं। ओमफ्राय दुवाराव ख्रेब मारिफिनबाय। होमब्लाबो आरो जर जबस्थि फोजाबाय थायो। न'आव हाबनांगौला दिगदार जागोन जों हाबनांगौला होनना बुंबाय। ओमफ्राय दाना हिन्जावा थमब्लेट बायनानै ओंखारनानै आं दामि दांनो मानो फैदों नोंसोरलाय मानो फैदों होननानै। ओमफ्राय दानिया थो आंबो थांफागोन होनबाय। बुरिया लिंथाबबायबाय आंखौहाय। दाना जेखे गानबाय जेखे गाननानैहाय सिथ्लायाव ओंखारनाय लोगोसे बारसिनानै बुलाबायबाय बावनो। बुद्रु बुलाबायजोब्बाय गासिबो दागि दंजोबो नै। दादगारिनि बिसोरो हारसाफोर 3मोन ओमफ्राय बर'आ 4 दां। नामाखौ फुंजाखौ मिथियो आं। फुंजा ओमफ्राय बे रानिखाथानि बे मा नाम मोनलाय खख्राना बोरैबा होनोमोनलै गग्र'ना बोरैबा होनोमोन खंख्रिं आयथाथालि थेख्लेख्लानो मानसियाबो। समा 11:30। बेवहायबो जोखोना सौखो हरनि खोथा आंथ' मिथियासै। बेनो दा सागासिनो दं। गुस्थि थुस्थि बुफ्रुजोबदों। ओमफ्राय नैबाव आथिङावहाय बहायबो बुनाया बुजोबदों ओरैबो गासिबो बे गोजौ जादोंमोन। जोबनाय गोजा बिसोरो गासिबो जोबजोबनाय। जेबो मिथिया आं। डाइरेक्ट फैदों आइसिनाव आइसि लिंहरदों नोंखौल' होनना बुंदों। होद एफा गथ' हरावलाय मानो थांनांगौ आंलाय होननानै। थांनांगौला गाबोन थांगोन आं मा खामानि मा दाय मावदों आंलाय होननानैहाय। बेनिफ्रायनो थांथारनांगौ आइसि दं बेयाव सारआ गारियावहाय दङ लिंहरदों होनना बुंबाय। दिलिप गोजोनफुरि। औ दादगारि गोजोनफुरि। बे आदा मालदांनि न' खाथियाव ओरै लांगोनायावहाय जों सावथाल सेंग्राफोरबो दं आंबो दं ओमफ्राय सोमदोनबो दं। बेयावनो ज' सिनेमा नायलायबाय थादोंमोन जोङो गारिखौ जिङाव दोननानैहाय। ओमफ्राय बिसोर खोलानिफ्राय बोरला दावखोनानै माला मा गुन्दागिरि दादागिरि खालामदों नोंसोरलायनानै बुदला बुदलि खालामनानै गारिखौ लानानै ब्लद थांबाय। स्कुटि पुलिसफोर बे दादगारिनिनो। मैया मोनायाव बुनायानो इसोरनो। दाखालि थांनाय हराव। बिनिनो सोमोन्दै नोंखौ लिंफैदोंमोन नामा? बिनि सोमोन्दै लिंफैखो ना माखो आंथ' जेबो बुङासै। बिसोरो डाइरेक्ट आइसि सार लिंहरदोंल' होनना बुंबाय। ओमफ्राय दाना होद आं थाङा एफा गथ' हरावहाय होननायाव बार होननायावहाय आं दुवाराखौ जोबना थाफिनबाय। ओमफ्राय बे मानियाखिसै दा ओंखारफिनबाय बुरिया। ओंखारनानै दानिया थो आंबो थांगोन जेकेटआ गानदो होनना बुंबाय। दाना ओंखारग्रामोना होबाय दुब दाना बिसोर मोजां खालामनानै लानानै साफ्रेख'ना खारबाय आं ससे। ओमफ्राय बे गोजौ लाम्बुबो दंमोन मा नामथाय आंबो मिथिया। बे होसोना मोनबाय गादलिननानै गोग्लैनानै मोननायाव दाना आरो फुंजाया बबेनि खनानिफ्राय होसोबोनानै जोबाय बुनाया। दा माबायदि राहा लानो नागिरदों नोंथाङा पुलिसनि सायाव? पुलिसनि सायाव आंनिब्ला गोख्रोङै एक्सन लानांगौ। बेखौ सरकारनि बायदि रुल बायदि साजा होनांगौ। बेनो जाहैबाय नै फैनानैहाय बिदिनो 11:30 हर जाबायमोन। जेबो दायां गैया। गावसोरनो गारि लांबाय गारिखौ जोङो लेखा गैया होननानै दोनना हैफिनबाय। दोनना हैनानैहाय जेबो बुंखायाखै बेबो बुङाखै आंबो बुङाखै। जोङो मोनायावहाय हौवा हिनजाव फैबाय संनानै जाबाय उन्दुबाय। 11:30 टाइमाव फैबाय बिसोरो। फैनानैहाय मोजाङै मोजां बिदि होनबाय नै नोंखौ आइसि सार लिंहरदों होनना बुंबाय। लिंहरदोंला लिंहरदों आइसि साराबो फैनांगौमोन आंनि सिथ्लायाव। मानि गारियाव थानांगौ माबा मोनसे दाय मावदोंला आंनि हौवा दाय मावदोंला आइसि साराबो फैथों आंनि हौवाखौ आंजों रायज्लायनानै लांथों। मोजाङै मोजां जेल जानांगौला जाहैथों लांथों। होमब्लाबो आंनि हौवाखौ बिदि दाबु होननानै बुंबाय आङो। माने फुंजाया आंनि सिथ्लायाव फैयाखै। दस्राखौ फाथायहरदों गाव हाग्रायाव थादों फुंजाया। ओमफ्राय बियो गिबाय हंख्र' हंख्रा खालामबाय। ओंखारनाय लोगोसेनो हंख्र' हंख्रा खालामबाय नालाय दाख'नानै बुबाय दोखो सिथ्लायावनो।
गिबाय बियो बुथारखानायसो इयो आंखौ साननानै ओमफ्राय इयो आखाइखौ दाख'नानै खारबाय इयो ओरै खारबाय पुलिस होसोदोंलै होसोदों पुलिस होसोदों आंखौहाय बुथारखानायसो आंखौ ना रायजो राजाफोर फैदो होननानै इयो गाज्रि खालामना लिंहरबाय ओमफ्राय आं ओरै गावबुरानिजों खारलांबाय आइसि दं होननायखाय आं आइसिखौ नागिरबाय हैबाय गारियाव थाङा नायला आइसियानो गैया गारियावहाय जौसो फेथारलायनानै दङ अनला पुलिस होनो बियो गारियाव दङ ओंखारना ओमफ्राय बिदिनो जादों खोथाया बेनो ओमफ्राय इयो होनदों बे थेख्लाख्लाया बिदि होनदों फेरेंगा सार दा नोंसिनिया फेरेंगा सारा देरहाबाय दा सोरखार बसायबाय दा नोंसिनिया फेरेंगा सारखौ लिंहरदो मा खालामनो हायो नोंसोरलाय फेरेंगा सारखौ लिंहरदो होननानै बुंबाय आं होनबाय ओमफ्राय मा फेरेंगा सार नोंसिनिबो सोरखार जोंनिबो सोरखार नोंसोरो पार्टिनि जानासो आंनि हौवाखौ बुनो फैदों नोंसोरो इदिसो खालामनो फैदों नोंसोरो एगेन्स्ट होननानै बुंबाय मा दाय मावदों आंनि हौवालाय मा दाय मावदों ओमफ्राय दाने थाङि थुङि होनबाय बिसोरो बिदिनिबो गारिनिबो थांबावाखिसै बिदिनिबो थांबावाखिसै जोबमानि खोथा जोबमा दानिया सावथाल हिनजावनिसो खोथा थांबाय सावथाल हिनजावजोंनो बे माबादों जाहैदों गाबोनसो जागोन बिसारा होननानै दोखो गनबाय फ्लिजासिनो बुबाय फुंजा ओइ फुंजा नों बर' अंगौ नाङा नोंलाय अखा नायला जोङो दागारो नुलायो जों साफानि लोंलायो आं नोंनि आखलखौ मोजांसो मोन्दोंमोन फुंजा नोंनि आखला बेबायदि गाज्रिसो नोंनावहाय नोंनि बर'नि थै दंना गैया जाखो फुंजा नोंनाव अननाय दंना गैया नोङो होननानै आं फुंजाखौ आखाइयाव बैथिंबायबाय मानो एफाग्रा बुनांगौ नोंलाय इदि लोङा जानानै फैनानै इदि मालायनि न'खराव सासेखौ बुनाय बि बुङाना बुग्लुं सुग्लुं माबा मोनसे दाय मावदोंला नोंसोर खुगाजों बुंनानैहाय बुजायनानै नोंसोरो लाङागौला लांना बेबायदि बुग्लुं सुग्लुं जों इदि खालामनो नाङा नोंसोरो फुंजा जों आसामाव दं जखमा गोब्राबनि जादों हनै हांआ लानो हाया इदि बुनो नाङामोन गुसुथिफ्रा गुब्रुजोबदों जोंनिबो न'खराव हनै फिसा फिसौ दं इदि खालामनो नाङाना बर'दिननि थाल जाबाय जानांगौ खामायनांगौमोन इदि खामा होनो नाङामोन बिसोरो आंहाबो फिसा सानै दं फरायनाय सासे जिडिआव दं सासे डनबस्क'आव दं दा मा खामानि मानांगौ फैसा थाखा फैसा गैया हनै मालायनावसो लानानै आं दा हौवाखौ दाहाय फैदों थाइसेबो गोख्रों लानांगौ केस होनांगौ केस लानायनि बिसय रायलायदों जों बेखौ माबा मोनसे खालामखानांगौ गाज्रिखा इयो हारामिखा फुंजाया मोजांखा गाज्रिखा इयो एक नाम्बार ओमफ्राय सासे थेख्लाख्ला मोदोमाव हैलायखादों ड्राइभार सासे ओमफ्राय इसोर साथामजों दोखो गाग्लिना गनजों बुसिन बुखादों बेसेबां गाख्रावबायदों बिस्रा गाख्रावबायना खाख्रावबायदों गिनानैहाय बुथारनोमोन इयो गारियाव सोदों बेखौ लाङोहाय आइसि लिंहरदों ओमफ्राय आइसियानो गारियावनो गैनाया बेबायदि थगायनो नाङाना इसोरो बर'जों बर' हारसा फुजाया बुबावाखै नायबाय थादों नायदो होमब्ला अना हारिया मालाय बर'खौ अनबावो बर' हारियासो बर'जों बर' बुथारलायनो बेबायदि जानांगौ नामा मानसिनि